গণতন্ত্র দেশ 4-5জন মানুহ লগ লাগি এখন পাৰ্টি বনোৱা কি আছে আপোনালোকে কালি কৰি দিব পাৰে জাৰ্নালিষ্ট পাৰ্টি অফ মানে চিৰাং বুলি কেনে এটোও পাৰ্টি হৈ যাব পাৰে बिटिआर सुक्तिया टटेल फेलार जानायनि थाखाय माखासे सागानगिरिफोरखौ केयार लायाखै बिथांमोननि थाखाय बे गोदान राजखान्थि दोलोआ बिटिआर सुक्ति फेलार जानायनि थाखाय आरो प्रमद बर' आरो गोविन्द बसुमतारी बिथांमोनखौ रागा जोंनानै बे दोलोआ खुलिदों होननानै आं साननानै लायो एक्सएनडिपि फोरामनि नेतृत्वआवहाय गोदानै पार्टी दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी बर'लेण्ड बेखौ मानो दानाय जाखो मानो दाथो गोबां सोंलु एखेबारे बिटिआरआव मोनसे गोदान राजखान्थि हान्जानि जोनोम बावैसो सिगां इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएबिजों गोदानै दाजादों अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड सुंद'यै एपिबि मुंनि मोनसे राजखान्थि हान्जा बाक्सा जिल्लानि बरबरियाव डक्टर अनजालि दैमारिनो आफादगिरि आरो जगदीश बसुमतारीनो गाहाय नेहाथारि बिबान होनानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड राजखान्थि हान्जाखौ दानाय जायो दासान्दि बिटिआरनि जिल्लाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलफोराव एपिबि हान्जानि दैदेनगिरिफोरा हान्जाखौ फेहेरनो थाखाय रायजो राजाफोरखौ लानानै जिल्ला आफाद बायदिफोर दानायाव नांथाबनानै दङ बे समनि गेजेरावनो बर'नि गोबां दैदेनगिरिफोरा एपिबि हान्जानि सायाव गाव गावनि मोनदांथिखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि एबा बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय राजखान्थि हान्जा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बिटिआरआव गोदानै जोनोम मोननाय एपिबि हान्जानि सायाव ओरैबायदि बुंदों बिटिसि जोनोम जानायनि उनाव गोबां राजखान्थि हान्जानि जोनोम जाबोबाय आरो गोबां थैलांबाय सुबुंखान्थि हादोराव गोदान गोदान हान्जा दानाया गिदिर बाथ्रा नङा बयहाबो मोन्थाय दं মই শুভেচ্ছা জনাইছো আপুনি যদি 1967ত পিটিসি জন্ম পোৱাৰ পৰা চাই সেই সময়ৰ পৰা বহুত পাৰ্টি জন্ম হ'ল বহুত পাৰ্টি মৰি গ'ল গতিকে নতুন পাৰ্টি জন্ম হ'ব পাৰে গণতন্ত্ৰ দেশ 4-5জন মানুহ লগ লাগি এখন পাৰ্টি বনোৱা কি আছে আপোনালোকে কালি কৰি দিব পাৰে জাৰ্নালিষ্ট পাৰ্টি অফ মানে চিৰাং বুলি কেনে এটোও পাৰ্টি হৈ যাব পাৰে গতিকে পাৰ্টি খোলাৰ সবৰ অধিকাৰ আছে মই শুভেচ্ছা জনাইছো খালি কথা এইখিনিয়ে যে বিটিআৰ অনাগত দিনৰ শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা ভাতৃত্ববোধটো জীয়াই ৰাখিব যাতে সবে বিচাৰে जायखिजाया हान्जाया बेखौल' नोजोर लाखिनांगौ दि बिटिआरआव गोजोन सान्थिखौ अरायनि थाखाय फोथांनानै लाखिनांगौ कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया एबिपि हान्जानि सायाव बुंदों दि 10 बोसोर बिपिएफ खुंथायनि समाव आरो आथिखालनि बिटिआर खुंथायनि समाव बारग' एनडिएफबिफोरा गावसोरनि जेसेबां मोन्थाय मोननांगौफोरखौ मोननो हायैयाव जानांगौ इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएबिआ बे गोदान एपिबि आफादखौ दानो गोनां जादों नांगौ बेखौ जों फिल खालामदोंमोन सानखांदोंमोन बेखौ साननानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएबि आफादनिफ्राय जों मोनसे राजखान्थि हान्जा दानानै होदों बे राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय आं बुंनो सानदों दिनै जे दिनै एक्स-एनडिएबि फरामा फिन खनसेबाव ज' जानानै लाइक माइन्डेड गोबां बोसोर अस्त्रजों दावहा नांबोनाय गोबां हाजार हाजार बर'फोर खहा जानाय नस्थ' जानाय बे दावहारुफ्रा बिटिआर एकर्डनि उनावबो नांगौ बादि सेटेलमेन्ट होनायनि जाहोन एक नाम्बार जाहोना बेनो जे बिथांमोना दिनै बे पार्टिखौ दानानै लानो गोनां जादों खारन जोङो नुबोबाय थांनाय 17 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्टनि आमोल थामहिनबा हाग्रामा बिथांनि नेतृत्वआव बिपिएफनि नेतृत्वआवहाय एनडिएफबिनि इसुखौ सुफुंजानायखौ जों रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों हमजानाय गोबां जोहोलाव बर' जोहोलावफोरखौ हगारजानायखौ जों नुवाखै खारन जों मिथिबोदों बियो पलिटिकेल प्रेसारा जायोमोनब्ला हाग्रामानि नेतृत्वआव चन्दन ब्रह्म बिथांमोननि नेतृत्वआव खाम्फा बरगयारिमोननि नेतृत्वआव बै समावनो रन्जन नाब्लाजों लोगोसे गनायनो गोबां सुबिदा दंमोन नाथाय बे एरैहाय मिरु लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारियाबो बुंदों दि बिटिआरआव एपिबि हान्जानि जोनोम मोननाया बिटिआर गोरोबथानि फेलें जानाय आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ रागा जोंखांनानै बे दोलोखौ दादों होननानै बुंदों कास्टम बसुमतारिया
बिटिआर सुक्तिया टटेल फेलार जानायनि थाखाय माखासे सागानगिरिफोरखौ केयार लायाखै बिथांमोननि थाखाय बे गोदान राजखान्थि दोलोआ बिटिआर सुक्ति फेलार जानायनि थाखाय आरो प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ रागा जोंनानै बे दोलोआ खुलिदों होननानै आं साननानै लायो। गुबुन फारसेथिं दावराव देख्रेब नार्जारियाबो एपिबि हानजा जोनोम मोननायनि सायाव गावनि मोन्दांथिखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा बुंदों दि बिटिआरआव बिपिएफ आरो इउपिपिएल बर'नि मोननै माहारियारि राजखान्थि हानजा दंखायो। बेनि गेजेरावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ गोदानै मोनसे राजखान्थि हानजा दाबायब्ला बियो गोबां साननो गोनां जाबाय। बड'लेण्डनि अल्टारनेटिभ पार्टी मा बिनि अबजेक्टिभसा मा बे गिदिर सोंलु दा जोङो दिनै ओरैनो जोंनि गेजेराव मोननै पार्टी दङ। बे मोनसेया जाहैबाय इउपिपिएल एबसु बेक खालामनाय इउपिपिएल एबसु बेक माने जातीय आफादनि माने गाइडेन्सआव जानाय इउपिपिएल ओमफ्राय फारसेथिं जाहैबाय बिपिएफआ जाहैबाय बिराद संग्रामनि गेजेरजों फैनानै नोङो बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सासन खालामबाय माने जातीय सेन्टिमेन्टजों फैनाय बिसोरबो नोङो 17 बोसोर सासन खालामबाय बिसोर मोननै पार्टी जातीय माने पार्टी होननानै जों बुंनानै लानांगोन बे मोननै हान्जाखौनो जोङो जाथिनि मोनसे हान्जा जों साननानै लायो आरोखि। दा जुदिबा जोंनि आदर्शफ्रा आलदा आलदा गोरोबलायाखै बिपिएफ इउपिएल गोरोबलायाखै दा थेवबो बेखौ जों मोननै जोङो बर'नि हान्जा होननानै साननानै लायो। दा बिनि गेजेराव जे अल्टारनेटिभ पार्टी जोंनि गेजेराव फैबायब्ला एक्स एनडिएफबिफ्रा दाबायब्ला बे दिनै जोंनि गेजेराव गोबां साननो गोनां जाबाय। बर' हारिनि गेजेराव राजखान्थि हानजाखौ लानानै सिगांनिफ्रायनो गुलाय गुजाय जानानै दंखायो। गोदान राजखान्थि हानजा फैबावोब्ला बर' हारिनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय जागोन होननानै बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिआरआव गोदान राजखान्थि हानजा एपिबिनि जोनोम मोननायखौ लानानै बर'नि दैदेनगिरिफोरा गोजोननाय गैया नामा? जायनि थाखाय गुबुन गुबुन दोलो आफादनि दैदेनगिरिफोरा दिनै गोदान आफाद एपिबिनि जोनोम होनायनि सायाव बायदि रोखोमनि बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों। दायो गोदानै जोनोम मोननाय बे एपिबि हानजाया बिटिआरआव गावनि जायगाखौ बानायनानै लागोन ना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बुंनाय बायदि समजों लोगोसे थैलांगोन बेखौ फैगोन समासो फोरमायसिगोन। जोंनि एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि बेनो गिबि डिस्ट्रिक्ट कमिटि पर्बतजरायाव दिनै जों मोजाङै दानो हाबाय। गासैबो हारि हारिसा गासैबो धोरोम राव रायज्लायग्रा सुबुंखौ लानानै मोजां मजबुत मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय। बेनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों पार्टी प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावनो लुबैयो। एपिबि राजखान्थि हान्जाखौ दानायनि उद्देश्यआ माबायदि? बिटिसिआव मोननै राजखान्थि दोलो दंखायो। राजखान्थि मोननै दोलो दंखायो नंगौ। नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ। बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोन्थाय थायो। थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों जोंनि पावार फांसन्सफोर खमायनो हमदों बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय बेफोरखौ जोङो सानदों। जों बे 6 शिड्युल एरियायाव थायो जाय 6 शिड्युल एरियानि पावार एन्ड फांसन्सआ इट्स भेरि हाई बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांसन्सफोर दङ प्लास 6 शिड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों। जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया गोमालांदों। गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय सालायजानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि 6 शिड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय बे गैया जालांगोन आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि लोरबां जालांनाय बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों। बेयावहाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दानाय जादों। बर' हारिनि मोनसे जारिमिन गैयै बे सासे सागानगिरिया दिनै जोबथेसालियाव दंबाय थायो बेबायदिनो गोजोन गोरोबथा होनदों मा रोखोम गोजोन गोरोबथा जानो हायो दिनै समाव? बेखौथ' बयबो बुंगासिनो जोंहाथ' न'नि मानसिबो दङ सासे जेलाव खिन्थु ओरैनो रायजो राजायाबो बुंगासिनो गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ मानसिया
मोनदांनो हानांगोन गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे येस आइ एम इन पिस आं गोजोननाय मोन्दों दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय गोजोन होबाय गोजोननाय जाबाय बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया नोंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबादि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पोल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबादि जाथाय जों नुफेराखै रावबो नुफेराखै आनखि गुबुनारिफ्राव बे बाथ्राखौ बुङो बे माबादि जानो हाखो बेवहाय जोबोद दुखुनांथाव बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा मुंख्लं जालांबाय जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय जायफ्रा आर्मि पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय आथिं आखाइ सिफाय जाबाय जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों जाहाथे जोङो मोजां खामानि मावनानै जोंनि मोन्थायखौ लानानैहाय खर' दैखांनानै थांनानै थानो हायो आरो बेबादिनो बिथांमोननोबो जोङो मान बावनो जाहाथे हायो दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमावग्लुङा जासे थानो हाया सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो नंगौ नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरि बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म सुलिखा बसुमतारी ओम प्रकाश खेरखातारी बुदां बलद रिया ब्रह्म हेलेना दैमारी सुदेमसना रामसियारी हिमा बसुमतारी सुखबीर खारजी लिंसार बसुमतारी फैला बरगयारी प्रियंका लाहारी फुजि बसुमतारी संगिना ब्रह्म देरहासात नार्जारी रनिमा दैमारी प्रिया उजिर गेमश्री दैमारी मनालिसा हाजवारी बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बैसागु हान्जानि मोसानाय बे बैसागु मोसानाय हान्जायाव 55था बैसागु मोसानाय हान्जाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हान्जा आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना